गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सा सानजा भारतनि मणिपुर रायजोआव गोबाव समनिफ्रायनो असान्थि जानानै दङ। दुंहाव थासारि सोमजिनाय मणिपुर रायजोआव खौरां लानो रावना होलांदों सा सानजा फरायसा आफाद आरो अल आसाम फरायसा आफादनि जथाय दोलोआ। फरायसा दैदेनगिरि बिथांमोना दिनै फुंनि समावनो मणिपुर फारसे रावना होलाङो। जथाय दोलोआव आसुनि बोसोनगिरि सुमजुल भट्टाचार्यजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्राबो आगान सुरलाङो। मणिपुराव मिथि हारिनो एसटि होनायनिफ्रायनो रायजोआव गिथावना थासारि सोमजिदों आरो बेयो दासिमबो सुग्लायाखै। बर' नखर समाजा बबे लामाजों सासे बर' आइजोखौ गुबुन हारिनि हौवाजों दोनखारलांनायनि सन्देह। 3 बोसोर बैसोनि गथ' गोनां लिलि ब्रह्मआ खारनानै दङ। चिरां जिल्ला रनसायदाम सालगुरि गामिनि थागिबि बिलिफां ब्रह्मनि बिसि लिलि ब्रह्मआ थांनाय 30 अक्ट'आव गावनि आंगो फिसायखौ नागारनानै बहाबा खारखोमानानै दङ। नखर आरो गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बासुगाव टेंनाबारि गामियाव लिलि ब्रह्मआ गावनि बिमानि नखराव आलासि जानो थांदोंमोन। बिमानि नखरनिफ्राय गावनि फिसायनि नखर थांफिन ओंखारलांनानै दिनैसिमबो खौरां गैयालासे खारखोमानानै दङ। बेनिखायनो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ फिसाय बिलिफां ब्रह्मआ बबेयावबाफोर नुसनोब्ला 6901455911 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। धुबुरी जिल्ला परिषदनि सिइअखौ रांनि घुस लानायनि थाखाय साख्रिनिफ्राय बोख्लायदों। थांनाय 30 जुलाइखालि आसामनि मोनसे लावार कर्टआव धुबुरी जिल्ला परिषदनि सानै सरकारि मावफारियाखौ रांनि घुस लानायनि दायाव सानब्रैनि थाखाय पुलिस कास्टडियाव दोननो बिथोन होदों होननानै खौरां मोननाय जादों। बे हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ धुबुरी जिल्ला परिषदनि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिश्वजित गस्वामी आरो बिनि एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार ब्रिनाल कान्ति सरकार होननानै सिनायथिनो हादों। सोलोंसालियानो राफोद सुबुं दानायनि गुदि। बे सुबुं थाग्रा थावनिया फारफ्रोमबो बिथिङै आबुं जानाया गोनां। बेनिखायनो बिटिआर खुंथाया बिटिआरनि सिंनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ जेरैथिंबो जौगामानि खालामबोनो नाजाबोदों। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दिनै 13 नं चिरां बियाबनि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमानि गोदानै लुफुंजानाय हाबग्रा दरखंखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जेंनाजों भुगिना दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव थोंजों सुलाद लानो हागोन। जोबोद गोजोनथाव खौरां। बर' फिसाया आर्चारि गेलेमुआव रुपानि मेडेल देरहासार जादों। अदालगुरिनि आर्चारि गेलेगिरि थुथुमनि बर'आ कानाडा हादराव खुंफुंजानाय वर्ल्ड पुलिस एन्ड फायार गेम्स 2023 आव गेलेनानै रुपानि मेडेल देरहासारना हादरजों लोगोसे हारिनि देरगानाय लाबोदों। आसामनि डिजिपि जिपि सिंहआ राष्ट्रीय बर्जं दलनि हेंथायै केस थिसननो बिथोन होबाय। राष्ट्रीय बर्जं दलनि लाइमोनफोरखौ हाथियार लानानै बाहायनायनि सोलोंथाइ होनायनि मोनसे सोलोंथाइ बादा फसंनायखौ लानानै आसामनि डिजिपि जिपि सिंहआ दरं पुलिसनि एसपिखौ केस थिसननो बिथोन होबाय, जेराव राष्ट्रीय बर्जं दलआ लाइमोनफोरखौ मंगलदैनि गंसे फरायसालियाव हाथियार बाहायनायनि सोलोंथाइ होदोंमोन, जेराव बे जाथायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव जोबोद गोसारदोंमोन। क'क्राझार स्पेशेल कर्टनि मोनसे गोनांथार रायदान। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गंसे प्राइभेट फरायसालिनि साबा फरायसाफोरखौ गावनि असे फोरोंगिरियानो जिनाहारि खालामनायनि अजदआव डेभिड ब्राइट बसुमतारी मुंनि सासे फोरोंगिरिखौ क'क्राझार जिल्लानि जर'खा बिजिरसालिया लांसुनिया फोरोंगिरिखौ जोबथेसालिनि साजा फोसावो। मख'नो गोनांदि प्राइभेट फरायसालिनि प्रिन्सिपाल डेभिड ब्राइट बसुमतारीया थांनाय 2022 मायथाइयाव गावनिनो साबा फरायसुलिखौ जिनाहारि खालामदोंमोन।
बे मुगैथाव जाथायनि हेंथायै नखरा थानायाव गसर थिनाय लेखा पुलिसा लांसनिया फोरोंगिरिखौ एरेस्ट खालामदोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम हमगार्ड जवान बासुदेव किस्क'खौ बुथारनाय सानै दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। थांनाय 30 जुलाइ हरनि समाव चिरां जिल्ला गुरुबासा राबनखोट गामिनि थागिबि आरो हमगार्ड जवान बासुदेव किस्क'खौ माखासे सिनाय मोनै दुथांफ्रा गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन आरो बेनि गोथै सह'खौ क'क्राझार जिल्लानि शान्तिनगर ओनसोलाव बोखांनो हादोंमोन। दिनै बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमनो हाबाय। हमनो हानाय दायनिगिरिफोरनि मुङा बानेबा सेम्ब्रम आरो फिलिप टुडु आरो बिसोर सानैबो चिरां जिल्लानि रुनिकाटा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।